बिदि जायो नामा फाग्ला आखाइ थाइसे बाद आखाइ थाइसे आखाइ फारसे बादब्ला आखाइ फारसे दे बरिया लागाव आरो बारबाय था बरिया सुपार पुरा आर्मी कर्नेल साहब मोनखाबायलै नों बेटा आरो बारबाय था बरिया लागाव बिसो जाबाय दे थांदोलाय फाग्ला थांदो Hello everyone, welcome back to my YouTube channel. Uneducated ब्लाबो दिनै साइन्स एन्ड टेक्न'लजिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों आं गाइसफोर रोंनायाथ' रोंखाया माने नैबे खर'आ खलथाखा जेबो गैखाया नारेंखलनि बिदैया रानहांबाय थेवब्लाबो बुंनायनो सानदों गाइसफोर भिडिअखौ जोबजासिम नाय आरो लाइक खालामनो दाबाव गाइसफोर जोंनि गथ'फोराना ओरैबायदि स्क्रिन एडिक्शन जाबायना ओरैबायदि स्क्रिन एडिक्टेड जाबाय मा होननानै बुंनो गाइसफोर खर'आनो गरम जालायसै आंहा माने मबाइल नङाबानो थानो हाया माने साइन्स एन्ड टेक्न'लजिया जेसेबांनो उन्नति जालांदों एसेबांनो आनकन्ट्रल जालांदों एजोंथ' कि खिलिसे एजोंथ' हा बिसोरो आंखौ नायनोबो हमाय गैया आङो सोर बेखौबो बिसोरो मिथिया सोर फैनानै खाथियाव मा नायफैदों बेखौ मिथिया आरो रिप्लाइ होनोबो टाइम गैया ओरैबायदि एडिक्टेड गाइसफोर नंगौना नंगौ गाइसफोर बे बाथ्राखौ गासैबो मिथिखायो आजिखालि गथ'फ्रा फ्रि फायार ससियेल मिडिया स्क्रिनाव बिराद एडिक्टेड जाबाय होननानै खिन्थु मिथिबा मा जानो खिन्थु बेनिफ्राय गथ'फोरखौ सिकिउरिटि होनो हानायासो मेन गेदेर खोथा आथिखालाव दिनै गाबोन गथ'फोरा ओरैबायदि बिमा बिफानो डिमान्डआ बारा जाबाय एक्सुवेलि डिमान्ड एकदम गिदिर डिमान्ड मा होननानै बुंनो आङो दिनै 16,000 20,000नि 30,000नि आइफन मोनाब्ला 50,000नि आइफन मोनाब्ला आं स्कुलावनो थांला आङो ओंखामखौनो जाला जायाबो साननै सानथाम जायालासिनोबो थागोन बियो थांनायबो नङा स्कुलाव साननै सानथाम थांनायबो नङा जाउनाव बिमा बिफाफोरा सानसिगोन हाय आंनि फिसालाया आंनि फिसाजोआ सानथाम गाहाम ओंखाम जायासै स्कुलाव थाङासै अबस्थाया माबायदि जागोन होसिगोन बायनानै 50,000 आइफन बिथिं मा जालांथोंसै होसिगोन 3 लाख 2 लाखनि बाइक बायनो हानाया सेस खिन्थु जेब्ला एडिक्टेड जाबाय होमबानिया हले गैला आरो बिनि जाउनाव फिथाइ हिसाबै जोङो खोनानो मोनो माने फ्रि फायार गेलेनो मोनैनि फाइसाना थैबायनो माने बाइक मोनैनि केटिएम बाइक मोनैनि फाइसाना थैबायनो सेस थारमाने एडिक्टेड जाखाबाय जेब्ला एडिक्टेड जायो जेब्ला स्क्रिनाव एडिक्टेड जायो अब्लाने माने बेखौ माने रिकभार खालामनाया माने 99% माने असम्भब आरोखि आथिखालाव गोबां बिमा बिफाफ्रानो गावसोरनि गथ'फोरखौ स्क्रिन एडिक्शननिफ्राय माबायदि रिकभार खालामनो हागोन माबायदि सिकिउरिटि होनो हागोन बेखौ माने गोबां उपायखौ नागिरनानै आगोर मोनाखै खिन्थु जेब्ला एडिक्शन जाबायना जेब्ला एडिक्टेड जाबाय गोबां थान बेखौ माने बे एडिक्टेडनिफ्राय माने रिकभार खालामनाया एक्सुवेलि गोरलैनिफ्रायनो गथ'खौ मबाइल दांहोनायानो भुल एक्सुवेलि बै जन्म जागोदान मास मोनब्रै मोनबानिफ्रायनो मेगन गेवसाहांनायनिफ्रायनो मबाइल दांहोनायानो भुल नुदो बिफाया मबाइल लाबोला नुदो मबाइलनि मोखां नुबालाय फिसाया माबायदि बिफाजों हाबदाब खालामो थारमाने मबाइल नांगौ बेनो मबाइल नांगौ एक्सुवेलि मबाइल दांदों दि दांथावा बिसोरनि सिगाङाव सिनेमानि मास्टार जाबाय नुदों मा गाखोना नायदों गोदाव सोरावनो आयौ सुइथिनोबो मा होनबावगोन सेस खामसिगोन नोंसोर गथ'खौ मबाइल नङाबानो थानो हायो खामसिगोन नोंसोर गथ'फोरखौ गोदाव सोरावनो नुदों गथ'आ गाइसफोर आंनि बायदिब्ला बे एडिक्टेडनिफ्राय सिकिउरिटि होनोब्ला बिमा बिफाया गथ'फोरनि सिगाङाव मबाइल खिथिनाय गोरलैनिफ्रायनो मबाइल खिथिनायानो भुल आरो जेब्ला बे गोरलैनिफ्राय गथ'फोरनि सिगाङाव मबाइल खिथिनायनिफ्राय गोरलैयाव गथ'फोरनि मेगन सिगाङाव मबाइल दांना खिथिनायनिफ्राय गोजान जेब्लासिम जाया अब्लासिम स्क्रिन एडिक्शना जाखागोन So guys, give security to your children, your son and daughter. So guys, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो हायोबा लोगोफोरनोबो शेयार